नै आंहा मैगं हानोसैलाय सनाफोर। हाय सनाफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय सनाफोर। नै आंहा दा मैगं हानो नागिरदों आरो नै संनाय खावनाय जागायनोसैलाय सनाफोर। आं दा नै मैगं हानो नागिरदों आरो ओमफ्रायो भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै। ओमफ्राय आंहा दा नै मैगं हानो नागिरनायनिफ्रायनो ब्लगखौ जागायलायबाय आरो सनाफोर। दिनै सानसेनि भिडिअखौ मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै। दा मैगं हानोसै नायलांबाय। नै सनाफोर, आंहा दिनैहाय नै बे फिथाइखौ सिनायो ने? नै बेखौसो जागोन आंहा। नोंथांमोनहा सिनायो नामा? नै मा फिथाइ बियो? बेजों नै बेजों जानोसै दाउ बेदर आरो बियो लोगोफोर। नै बाजारनिसो दिनैनि दाउआ। नै बेखौ संनोसै। नै सनाफोर, बियो न'नि आरो गदाय थायनाय। नै मोनफ्रुनानै दंजोबोमोन, लायनो रोङाखै आङो। नै खानानै लाबोबाय आङो बेजों जानो होननानै। बे दाउखौबो लायबाय आरो सनाफोर। बियो गोमब्रि फिथाइ आरो नै गोमब्रि दावराइजों दाउ बेदर। नै संनानै जानोसै। आब'आ दिनैहाय बांद्राय होबाबो गोखैद्राय जालायगोन। नै थाइथामल' होनोसै आं। सिनायनाय लोगोफोर नोंसोरबो गोमब्रि दावराइखौ? नै बेबायदि गोमब्रि दावराइया, बेखौनो जागोन आङो दिनैहाय सनाफोर संनानै। नै बेखौ रुग्रोनोसै, बेखौ हाग्रोनोसै। नै दिनैनि ओंख्रिया बेनो जागोन सनाफोर। नै सनाफोर, संनायनि सिगां साहा फुदुंग्रोबाय आङो, साहा लोंग्रोनोसै। ओमफ्राय नै ओरैजाय दाउ बेदर रुनोसै। रुवाबा जाजाया नालाय दाउ बेदराथ' सनाफोर। बेदर फुदुंबाय, नै दा लखबबाय। माथो सिथाबलायखोसै। रुनानै लाग्रोबाय, ओमफ्राय नै बेखौ फुदुंग्रोबाय। नै बे साराया दहाय दाउदै एवनायमोन आरो गथ'फोरनो स्कुल थांबा दाउदै अमलेट एवनानै जाहोहरदोंमोन आं, दालि जल संनानै। दा बेखौ रुबाय, सानजौफुनि संनोसै। नै साहायाबो जाबाय, बेखौ रुनानै दोनथ'नोसै। साहाखौ रुनानै लाबाय आं लोगोफोर, साहा लोंग्रोनोसै। दाउ रुनायाबो जाथ'वाखै। साहा लोंदो। नै गुमिया साहा लोंबाय मालाय। नै सनाफोर, आङो दा संनोसै। नै दाउ बेदरखौ आराम रुनानै स्र' सुनानै लाबाय। ओमफ्राय नै मैगंखौबो आराम हानानै लाबाय आरो नै गोमब्रिखौ। नै संसै गोमब्रि दाउ। ओमफ्राय नै ओरैजाय सारायबो जाननानै लाबाय। नै थावाबो दुंबाय। नै सामब्रामबो सेरबाय आब'आ। दा बेदरखौ होखानानै लाबाय। लोगोफोर, हालदै हरनोसै आङो। संख्रै, सामब्राम गुफुर, बानलु गोरान, मस्ला होनानै एवग्रोबाय। ओमफ्राय हरनोसै। खोबहाबनानै दोनसैलाय। नै लोगोफोर, आंहा बेदर एवथ'नाय जाबाय आरो आं मोजां एवबाय मस्ला मस्लि होखांनानै। नै एबार मैगंखौ होनानै समान एवफिननोसै दसे। खोबहाबनानै दोननानै रबबाथाय दोननोसै। बेखौ दा बेलासियाव लोंनो फुदुंनानै दोनबाय आङो। गाइखेर आधा केजिनि बारा दङ आरो 3 पवा दङ। बेखौ फुदुंनानै लाबाय। ओरैजाय बेदर एवथ्रमगासिनो आरो माबायदि जाखो नायनोसै। ओमफ्राय रबबाखै गोमब्रिया। खोबहाब एवबाय थाबाय। सनाफोर, आं दा बेदर एवथ्रमनाया नै जाबाय। दै होगासिनो आरो दै होनोसै। फानलु गोरान देनाय, सामब्राम गुफुर देनायखौ नै थोरसि होनानै लाबाय। सामब्राम गुफुर देनाय, फानलु गोरान देनायनि सिथाबनायखौ थौसेसे होग्रोबाय आं दैखौ सनाफोर। ओमफ्राय नै एसे होबावनोसै। मोनजासे खोबनानै दोनसैलाय सनाफोर दै होनानै। नै लोगोफोर, आंना नै बेदरा मोनबाय। आङो मस्ला मस्लि होफिनसै मोननो लागानि सनाफोर। ओरैबायदि टेस्टि जायो गोमब्रिजों दाउ। नोंथांमोनहाबो संनानै जाबानो जाबाय आरो। ओरैबायदि टेस्टि नुखाथारबाय।
सामब्राम गुफुर देनायखौ होग्रोनोसै आङो। सामब्राम गुफुर देनायखौ होबाय, जिरा पाउडार एसे होनोसै। दहाय एवनायावनो होजोबखादों बुरजा ओमफ्राय दा मोननो लागानि होबावबाय आरो बेदर बुस्थुआ खारो नालाय। क्रिस्पि ओंखारथारबाय। मस्ला मस्लि होनायनि दसे खालामना दोनफिनसै मुजिनायनि। सनाफोर आं दा ओंख्रियाव दुन्दिया होफिनसै। दुन्दिया होबाय आं दा सनाफोर मस्ला मस्लि होखांनायनि 2 मिनिटनि उनाव नै दुन्दिया बिलाइ होबाय। ओरैबायदि क्रिस्पि जाबाय सनाफोर गोथाव जाबाय। नै सनाफोर ओंखाम खुरबाय आंहा, ओंखाम जानोसै नै गोमब्रिजों दाउ, ओमफ्राय नै दालि जल। नै जानोसै सनाफोर, जानानै लाग्रोनोसै सानजौफुनि ओंखाम। नै सनाफोर बेलासिनि दाउ आदार होबाय। नै जि डिस्टार्ब खालामथारोहाय, नै गावजों गाव खेबलायलायबाय आदार जानायानो। नै बांद्राय गैला जाबाय थानायखाय फिसायानो माथामल' आरो बिमा मासेयाव दासान्दि बांद्राय फिसा खाङा जादों आरो मोजां जाया जादों दाउआनो। नै आदार होस्रांबाय बेलासिनि दाउ आदार होस्रांग्रोबाय आङो सनाफोर। बांद्राय दाउआनो गैला आरो फिसायानो माथामल' बेरदों आरो दासान्दि देरनाया बांद्राय जाया जादों आरो दाउआ। ओमफ्राय नै दिनैहाय बयलारजोंसो जाबाय आरो गोमब्रिखौ दहाय सानसुआव। आदार होस्रांनानै लाग्रोबाय। आङो लाफा मैगं खाहैसै बारियाव सनाफोर। आङो फिसाजोखौ खुन्दुं थुनहोबाय आरो एसे थुनो दंबावोमोन, सोलाबिनि थुनजोबाखैमोन आरो सनाफोर। ओमफ्राय आं नै नानिखौ खुन्दुं थुनहोबाय, ओमफ्राय आङो बारियाव लाफा मैगं खाहैसै। नै बेलासिथारबाय आरो सोलाबा नालाय, ओंखायनो आङो नानिखौ खुन्दुं थुननानै गारबोबाय आरो स्कुल गनानै जाखां लोंखां। नै दा टाइमा 4टा जाबाय आरो मोनानो बांद्राय सम गैला नालाय, आं नानिखौ खुन्दुंखौ थुननो थिनबाय आरो। ओमफ्राय आं बारियाव एसे मैगं लायनोसै। खामानियानो सोलाबा जादोंमोन आरो थलानै दंबावोमोन थुननो, ओमफ्राय बेखौनो नानिखौ थुनहोबाय आङो फिसाजोखौ। ओमफ्राय आंहा मैगं खाहैसै। खाखानानै दोनसै, दिनै जायाबाबो गाबोन जानो, दा मोनायाव जायाबाबो। मैयाबो जादोंमोन आरो लाफाखौ, खानोसै आङो एसे। नै सनाफोर आं हानाय लाफाखौ खाखांबाय आरो नै बोथिसे जालायबाय। नै खाखांबाय सनाफोर। दाउसा जाबाय, हुस थुस गाज्रिथारहाय दाउआ। दासो माइरं होनानै फैदोंमोन आङो, ओमफ्राय नै आंजोंसो खिथु खारफाबोफाजोब्बाय आरो। सनाफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, बांद्राय गोलावबाबो नायनो बायो। ओमफ्राय नै खाखांबाय आरो। बाय बाय, नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनगोन सनाफोर।